Này thúc là con là con nào? Gì đâu? Này con làm sao? Là gì? Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय आंना लोगोफोर बे भिडिअआ दाख्लै नुदोंमोन आरोना ओमफ्राय आपल'डआ फिसाजो दावरावथार आपल'डआ ओमफ्राय एसे लेट जाबाय आरोना नै ओमफ्राय जोंनि न' खाथियाव एक्सप' जादोंमोन नालाय जों बेयाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअआ साननै सानथामनि जमा बानायनाय जादों आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नै एक्सप'आनो बेलावबारिसो लोगोफोर स' नायलांबाय थादो लोगोफोर दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे मा देखायलांनो हायो आंजों लोगोसे थ'दो ओमफ्राय नै जोंहा आब'आ आंनो मैदुफुल बिबार होफैदों आरोना फुङावनो क्लासाव थांनाय टाइमावनो ससे लेंहरनानै न'निफ्राय लाबोफादोंमोन नामानो मैदुफुल बिबार ओमफ्राय बेखौनो आंनो होफैदों आरोना एसे नै लोगोफोर साथाया नै माबा नेथ' होनानै थांबाय नै मैदुफुल बिबारा लकेलल' मोनामखादों दै न'आव थांदोंमोन ना आब'आ लाबोफादोंनो ओमफ्राय आं गोथाव मोनथारो नालाय मैदुफुल बिबारखौ बेखायनो आब'आ हरबाय आरो एसे आंनोबो मोदोमनायानो लकेल मोदोमलायखादों अनलाजों जागोन गाबोन दानि गेन्द्राया दालि संलांदोंमोन ना गेन्द्राया दालि संलांखादो रमार' दे आं बेखौ मारिनानै दोननो मान्दे सजना थास' बिबार ओमफ्राय गैला आथिं ए ओइयाव थास' आथिङा सिङाव दङ ओइनो थास' आथिङा थास' बिबारानो गैथारा माथो एबाराव माजों जागोन बेखौ मा दांना थास'आ मानो दादां बेखौ सिगांनियावसो जानाय जायाखै न'निया ओरैनो दोनो बैयो हे भगबान नै लोगोफोरा ओमफ्राय बेहा भिडिअआ नेक्स्ट दे जालायबाय आरोना नै फुङाव आं एसे न' फोसाबदोंमोन फिसा जाजा डिस्टार्बबाय आंना लोगोफोरनि आं एसे न' फोसाबदोंमोन आरोना बेखौनो एसे लालायबाय बे अखानायैनि भिडिअमोन आरोना आलु भाजा बानलु एवनाय आरो सुदों मैदुफुल बिबार भाजा बाखिखौ बेखौ दोनगोन ना अनलाजों जानो एसे दोनसै बेखौ भाजा जानोसै ओमफ्राय नैबेयाव दालिजों स्कसजों रुदों आरोना देन्जार मोजां जोंना ओंखाम संग्राया नेचारेल हा जागोन दे बे दोनदो बेखौ अनलाया एसे गोखा जानांगौ बेखौ दोनसै खुरियाव अनलाजों जानांगौ बेखौ दाख्लै आबो लाबोनाया बेखौ दिनैसो जादों हा दायो सुगोन नै र' आंहा आरो जि सुखाङाखै आं दानो माबोरै संनो मोननो दायो जि सुखांबासो संनो मोनगोन आङो अनलाजों मैदुफुल बिबारजों बिराद गोथाव मोनोहाय आंहा खुरियाव दोनसै नै ओमफ्राय जोंना बहल मोनजादों आरोना दाख्लैबो थाइबाना बेसेबांबा जाखांबाय बहल लायनो जिंखा नै बे थाइसेया ओमफ्राय बैथिं गिदिर थाइसे दंथारो नै दाख्लै जाखांबाय आंहा बिदिखौनो लानो रोङाखै ओमफ्राय नै जोंना जिंखाया नै फिसाबावसो नैबेबो थाइगोन नै थाइबावगोनसो खोमा दाख्लै बोथिसे जाखांबाय दाउजों जादों दाख्लैहाय ओमफ्राय आंहा फिथाइखौ भिडिअखौ लानो नागिरबाय थाबाय बावनानै थादोंहाय लोगोफोर न'नि जिंखा नैबावनो मोनजादों जोंहा बै सिगांहाय गेन्द्राया बिदि होना होदोंमोन ना बेयावनो मोनजाबोदों नै जि सुग्रोनोसै आंहा जियानो सुखांखै बे बाल्थिनिखौ सुखांबाय गोबाव सुग्रोनोसै भाजाया जि साइस जाबाय नै मैदुफुल भाजा मा ओमफ्राय नै आइया सानाव जानो थाखाय नैबे थालिर मैखुन भाजा ओमफ्राय बैयो दुदालि गांखं ना मा होननांगौमोनथाय नै ओमफ्राय बिथिं सयाबिन भाजा एवनाय आरोना ओमफ्राय दहायनि दालि दंखायोमोन भाजाया ओमफ्राय गोखायाबो दंखायोमोन आरोना ओमफ्राय नैबेयो मैदुफुल बिबारजों दिंखियाजों ओमफ्राय नैबे थास' भाजा ओमफ्राय नैबे थालिर मैखुन भाजा ओमफ्राय नैबेहाय जाहैबाय जलफि आसार जानोसै ओंख्रिया दहायनि दालिजों स्कसजोंआनो आरोना मामिया उन्दुदोंसो ओमफ्राय जों बेखायनो बे रुमाव जाफैबाय आरोना मामिया बिथिं उन्दुगासिनो नुहुरनायनि बे रुमाव जाफैबाय आरोना ओइनि गेन्द्राया ओंख्रि लाबोगौ दे गुदुं मोनदांबाय जोंहा एक्सप'आव थांनो नागिरदों बबे न' खाथियावनो एक्सप' जादों जोंना एक्सप'आबो नै लामायाबो जि मोजांथार हाब्रु गोजा बैयावनो जालायबाय जोंना एक्सप'आ बैयावनो जादों
गस्ला लाबोदोंमोन मैया आइया नै ओमफ्राय सोलायनांगौ मामिनाबो सोलायनांगौ गिदिरनाबो फिसानाबो सोलायनांगौ थांग्रोनोसै ओइयावनो बै लाइट नुहुरनायावनो एक्सप'आ मोनफैबाय जोंहा एक्सप'आव नै हाबनोसै ओइ नै बिब' बिनानाव बिस्रा सिगांथार नै बावनो आरो खाथियावनो जाबाय थाग्रायावनो जादों आरो एक्सप' बेयाव नामा बाहाय इयाव ए ओइ बैनिया ओइ कालि पेननिया किबा दागि আছে सब दागि আছে दखाननि जिल' मा सनामा मा बिखो आंनि फिसाया ए आइ नैबेनो दा लांनाया जायगायानो जि हाब्रु जादों नायनि र' सिङाव आंबो हाबनि बेखौ लांदोंमोन ओइ अबेयो अ मेला दंखायोलै माना बियो मा बेखौ लानोथाय ओरैनो गाननो गरमफोराव मोजां आरो नैबेनो हामगोन खोमालै नैबेनो हामगोन खोमा नैबिदिया मैया लांखादों ओमफ्राय गानगासिनो बेखौनो नैबेबो हामगोन हामनायालाय नायग्रोनोसै र' नै बे 200नो 200 मोजां नुदोंना पाटनि रोखोमनो 200बाबो बोरै मादि गुरैया गुरैसो माथो बेसे गोरा नङा थनला बायगोनसो खोमा मोजां दंथारनाय साद्रिफोरा कालारखौ मोजां नुदो आइयै साद्रिखौ जि फसायबायलै आं नैबेखौ नाय आइखौ लागोन ना बेखौ लागोन नैबे गोमोखौ मिथिया नायलाय बेयाव दामा नायलाय बैथिं दामा नायलाय लागोन आइखौ ओमफ्राय गान्दु कभार मोनसे लानांगौ मालिकआबो सोरथाय नै बेखौ लानोसै ओइ आङो खनसे माबानि ओइ बेखौ मोजां नुथारदों आयै हा लेवार थिगबो गैयालै लेवारा मिलायगौमोन आंनिया ओमफ्राय हनै आइ हानांजोब्बाय बिबैनो फिसौनो गदा बायदों बिबैया गदा ओइ आंनि खांख्राइ खिलिबा खानाय गोनां गैया नामा बावबो गैयाहाय फाबोल'आलाय खांख्राइ खिलिबानो गैया गोसोम गोसोमासो मोजां आयौ खेराया सिनायलायला आंखौ गाजां खेरालै माखासे खेरा गाननो आसामफोरा नै मार मोजां माल दं खेरायाबो बुंजोब्बाय माखासे खेरा दङ आयौ खेराया हा जाग्राया जायखिया जागोन पपकर्नखौ लांनांगोन अबेसिम जादो र' दै बैखौ नायहैनो मामिनो थौ देखायहैनो जा फै मामिनो बेखौ देखायनो फै मा गाखोआ मामि गारिया नै गारि ओइथिं गथ'फोरनि गेलेग्रामोन नै
Ini thupलाखौ लानांगोन ना जाग्रा आइसक्रिम जाया मा गुसु आयु गुसु थान्दा जोंहा फुसकासो जागोन जों आइसक्रिम जाया फुसका जानोसो फैदों जोङो बिनानाव आइसक्रिम जानो गाने बिनानाव जानोबा आइसक्रिम ओइ सुखा खालि खालि eta dia mainak फुसका जाग्रा हिनजावफोरा खर'खौनो जाथारदोंलै गांगाथ्रा जालायनाय फुसका जानानै गोलोम फुजोबबाय जोंहा 20 थाखा 20 थाखानि जाबोखाबाय जोङो आरो गाबोन जाबोखाबाय जों 20 थाखानि आं जेबो मोनजाया फुसका मोनजाबानो थैयो आङो हा ना मा फुसका मोनजाबानो थैयो ना फुसकाल' मोनजानांगौ आंना फुसका ला बिमा गाव गावबागाव बिलुना ला नोंसोर मा मिगि लायनो बायो थांगोसो आइमोना मिगि लायदों बे दखानाव आइसक्रिम जानो बिलायबावो जाला जाला गरमा आइदै माबा आरो फै माइ एवदो आयौ गेन्द्राया मा ओंख्रि संखो माइलाय खांख्रिखला भाजा बिलुआ मोजां गेन्द्रा बेखौ संबावगोन वा ओंख्रि संबावगोन मारै गेन्द्रानि फै मा फै फै गेन्द्राना ओंख्रिया मा मालै बै लाब्राया मा दं जानोबा नोंबो जादो yes आं जागोन ओंखाम जाया मामा लाबोबाय एक्सप'निफ्राय दायो जों मामिजों देखायनोसै आरो नामा फैमा आयै नों गाखोनो ओरै फै गोलैगोन नोङो ओरै फैमा ओरै फै नोङो ओरै फै नै बे जाबाय गान्दुखौ बार गावहाबो थाफागोन आरो नों दल' थादे बिदिबानि जोंहा गान्दुखौ थार ओमफ्राय नैबे जाबाय मेथाइ पपकर्नमोन आरोना लोगोफोर मामिया जा डिस्टार्ब खालामदों ओमफ्राय नै दैबो लोंनो लांफालायदोंमोन आरोना ओमफ्राय आं खिलेब लाबोदों लोगोफोर नै खिलेब खांग्रा खिलेबा दाख्लै सकियाव थांनानै साहा बागानाव हाबबोनानै गोमाबोदों आरोना आंना ओमफ्राय दिनैसो गोदान लायफिननो मोन्दों ओमफ्राय नै आं साद्रि लानानै फैदों लोगोफोर गस्लाफोरजों जोमनो होननानै जा मोजांमोन गोमो कालारनि जि मोजां मोनखादों आं लोगोफोर नै खोन्थाहरलाय सोर सोर मोजां मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरदो बारा दाम नङा लोगोफोर 100ल'मोन आरोना दामा गुरैथार गस्लाफोर गानबा माबा जोमनो मोजां आरोना ओमफ्राय नै माना गस्लाखौ सोलायफिननानै नैबेखौ लाबोबाय आरोना ओमफ्राय बै गाननाया गांसेमोन आरोना बिबैया लाबोदोंमोन ओमफ्राय गांसेया हामा देद्रायोमोन नालाय ओमफ्राय सोलायनानै नैबेखौ लाबोफिनबाय आरोना बेबो बारा दाम नङा 150 लोगोफोर बांद्राय दाम नङामोन आरोना मोजां गुरैथारमोन आरोना गरमाव गाननो आरामनो ओमफ्राय नैबे साद्रिया जाहैबाय आइनि आरोना बेबो बारा दाम नङा 200ल' लादों लोगोफोर आइया बेखौ लादों आरोना नै जोमनो मोजांथार पार्टनि बायदि नुलायदोंना लोगोफोर नै साद्रिखौ इन्दिनि बायदिबो नुलायलायो मोजां मोनथारदों लोगोफोर नै फिसाजोआ ओमफ्राय दलदखौनो थाया आरोना आंना नै स' ओमफ्राय र' मा दंबावोमोनथाय नै बे मामिनि हाफ पेन्टमोन आरोना लोगोफोर नै गांथाम लाबोदोंमोन बेखौ माया गासै गांथाम दंमोन आरोना